बाथौ धोरोमनि फिफ्लायाबो गाबा बेसेबां मोनबा मा गाब दं गोजा सोमखोर गुफुर गोमो गोथां आच्छा बाथौ धोरोमनि गुबै दामजुखौ नोंथां मा बनायगिरदों नोङो खाम सिफुं जथा सेरजा जाबस्रिं गंगना बे समाव आं कामदेब दैमारि बाथौ बिमुसाराव सनितपुर जिल्ला घरामारि बियाबनि आदाबारि गामियाव दंफैयो आरो दिनै मोनसे गोजोनथाव बाथ्रा जों बाथौ बिमुसानि गेजेरजों फोसावनो नागिरदों बेनो जाहैबाय महिला बारिनि सरा न' दिनै नैथि खोन्दो आरो बे नैथि खोन्दोखौ जों दिनै बेखेवनो थाखाय सासे आलासि लिंक खालामदों आरो बिथां आलासियानो दिनैनि बाथौ बिमुसानि गेजेरजों फोसावनाय महिला बारायनि नैथि खोन्दो खुदियाफोरनि मेल बे हाबाफोरखौ बेखेवनो थाखाय जों सासे थिखाना दोननाय आलासि जों दंफैयो बिथांखौ जों बेखेवनो सानदों बेखेवनायनि सिगाङावनो बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों मान बावनो सानबाय बिथाङा जोंहा बिनन कुमार बर' बिथांखौ जोङो बाथौ बिमुसानि फरायनो थाग्रोबाय खुलुमबाय बाथौ बिबुंसारनि गासै नायगिरिफोरखौ जोङो फोरमायनानै गोजोननाय मोनगोन जोङो सनितपुर जिल्लायाव बे आदाबारि गामिल' नङा घुरामारि ओनसोलाव गोबां गामि दङ बेबायदिनो आरो दिनै बे आदाबारि गामियाव जोङो बे खुदियाफोरखौ लानानै जोङो बर' हारिनि इयुन जोलैखौ जों दानो थाखाय जोंनि बर' हारिनि राव हारिमु थुनलाइखौ जों फोथांना लाखिनो थाखाय जों नाजादों आरो बेबायदिनो बे आदाबारि गामियाबो जोंजों हेफाजाब होदों आरो बे आदाबारि गामिया 200-300सो पुराना गामि गोजाम गामि 200-300सो बोसोर जागोन आरो बै समनिफ्रायनो बे गामियाव हारसा रायलायनाय बा गुबुन धोरोमाव गोग्लैसोनानै दङमोन आरो राव रायलायनायफोराबो हारसायाव दङमोन दा बे गामिया दासान्दि हारसाखौनो रायलायबाय थादों किन्तु जि नाजानाय बे नाजानाया जोबोद मोनसे गोजोनथाव जोंनि बर' हारिनि थाखाय उन्दै उन्दै गथ' गथायफोराबो दा नाजाबोदों आरो बे गार्जेनफोराबो जोंनि बिगोमाफोराबो उन्दै उन्दै गथ' गथायफोरखौ फोरोंनो थाखाय जि मोनसे गोसोआव दुंब्रुद गोसोजों जि आवगायबोदों लोगोसे गावनि राव धोरोम हारिमु गाननाय जोमनाय गासिखौबो फोथांना लाखिनो थाखाय जि मोनसे नाजानाय बेखौ नाजानायखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायदिनो जुदि नाजाबाय थायोबा इयुनाव बे जोंनि गोमालांनाय जि राव हारिमु दामनाय देनाय धोरोम गासिबो फैजोबगोन होननानै जों मोनसे आसा खालामदों आरो बे आसा खालामनायजोंनो जोङो जाहाथे बे आसा खालामनाया गोसोआवल' थाबाय थाया खुगायावल' थाबाय थाया बेनिखायनो बे मोनसे प्रेक्टिकेल खालामनो थाखाय जों गथ' गथायफोरखौ मोनसे प्लेटफर्म होनो थाखाय गथ' गथायफोरखौ जों फोरोंनो थाखाय नाजादों आरो एसे एनै बिथांमोना नोंथांमोननि सिगाङाव रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव बिथांमोना गावनि बाथौ धोरोमखौ मोजां मोननायनि उनाव माबायदि राव हारिमु गाननाय जोमनायफोरा बिथांमोननि मा होनो नलेजाव फैदों दामनाय देनाय बर'नि मा हारिमु दङ बेफोराव माबायदि बिथांमोननि रोंगौथि फैदों बेखौ जोङो खिन्थिनो नाजागोन आरो एसे एनै बे बुंनायफोराव जिहेतु गोदान बुंनायफोराव एसे एनै हयतो गोरोन्थि जालांनो हागौ बेनि थाखाय जों निमाहा बिग्रोखाबाय आरो बेखौनो आसा फारिनानै आंनि जि सुंद' बिबुंथि आरो बे महिला बोराइनि सौरा न'आव खुदियाफोरनि मेल बियो बिथां कामदेब सारा फोरमायदों जे बियो नैथो खोलोब जागोन आरो बे नैथो खोलोबनि जि महिला बोराइनि सौरा न'आव खुदियाफोरनि मेल बे मोनसे प्रग्रामखौ आं बेखेवनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोननानै आरो आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोनबाय महिला बोराइनि सौरा न'आव खुदियाफोरनि मेल आरो बियो सनितपुर जिल्लानि घरामारि बियाब आदाबारि गामियाव दिनै नैथि खोलोबा जानो थांगासिनो दङ बे महिला बारिनि सौरा न'आव खुदियाफोरनि मेल बे नैथि खोलोबखौ फोसावनायनि सिगां जों बाथौ बिमुसा नागिरि गासैबो दोथामखौ मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों दिनै सनितपुर जिल्ला घरामारि बियाबनि आदाबारि गामिया गोबां बोसोरनिफ्रायनो बिथांमोना हारसा रावजों सोलिबोनाय गंसे गामिब्लाबो दिनै बिथांमोना उन्दै उन्दै जोंनि फंबाय बिनानावमोनखौ लानानै बर'नि गुबै हारिमु बर'नि गुबै राव बर'नि गुबै आसार खान्थि बर'नि धोरोमखौ लानानै मोनसे गाबखांनाय फैदों धोरोमखौ फोथांनायनि मोनसे बिथांमोननियाव सान्थौ फैदों आरो जाय सान्थौखौ लानानै दिनै महिला बोराइनि सौरा न'आवहाय खुदियाफोरनि मेलनि गेजेरजों दिन्थिफुंनो सानबाय आरो बेखौनो जों नोंथांमोनखौ खोन्थानो नागिरदों दिनै जोंनि बे नैथि खोलोबनि हाबाफारिखौ जाबायदि नोंथांमोननो दिन्थिफुंनो सानदों बियो बे गामिया
जौसे जौखोन्दोआनो हारसा रावारि बिथांमोननि रावा अब्लाबो बिथांमोना दिनै फंबाय बिनानावमोना दिनै बर'नि आंगो धोरोम बर'नि आंगो हारिमु बर'नि आंगो रावखौ दिनै फोथांना लाखिनायनि बेलायाव बिथांमोना लाइमोन जोंनि खुदियाफ्रा दिनै गोसो गुदुं जानानै मावनो फैदों बेखौनो दिन्थिफुंनो थाखाय जों दिनै बाथौ बिबुंसार जों नोंथांमोनखौ फोसावनो सानबाय आरो गासैबो हाबाफारिखौ नायथिंनो थाखाय जोंनि नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय आरो जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जोंनि केमेरा पार्सन उदय वारखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायनाय जाबाय जोङो मोनसे बाथ्रा मोनथिबावनो थाखाय आवगायबाय बे समाव जिहेतुके दिनै आदाबारियावहाय महिला बोराइनि सरानाव खुदियाफोरनि मेल बेनि सायाव जों हाबाफारि लाबाय थादों आरो बेनि सायाव जों मोगा मोगि लाबाय थादों जों बे समावहाय जों मोनसे बाथ्राखौ मिथिदों जे बाथौ गोथार थानसालियाव जों मा खालामो फंबाय बिनानाव आर'ज खनो ना बाथौ धोरोमनि जायखिजाया आर'ज दोंसे बिनानाव खननो हागोन नामा हागोन देलाय नों आफा सोरजिगिरि मुलुगनिगिरि बयखौबो अनसायग्रा नों जिउफा बर'नि दोंसे मेथाइ खननो हागोन ना हाया हागोन देलाय मा मेथाइ खनो जि हायो बेखौनो खनदो जै जाथों जै जाथों गेवलांथों आफा इसोर बाथौनि मुङा जै जाथों देरहाथों बे मुलुग थानसालियावहाय जोङो मा खालामनो थांनाय जायो आर'ज खननाय हाबाफारि थायो नङा होमबा आरो साखि बन्ति होनाय जायो जोङो आर'जसालियाव थाङोबा मा गाननानै थांनांगौ जायो लांगा आरो फास्रा लायो औ आरो हौवाफ्रा मा खालामनो थाङो हौवाफोरा गामसा लायो आर'नाइ लायो आरो गस्ला गुफुर गानो नङा होमबा आচ্ছা आं बिनानावखौ मोनसे बाथ्रा सोंनो लुबैबाय नोंखौ गोथार थानसालियाव बाथौ थानसालियाव जाय गुमु गाननानै थायो बे गुमु गाननाय आब'मोनखौ मा बुंनाय जायो दौरि होनो ना आसारि होनो दौरि होनो ना दौरिनि खाथियाव नोङो मालाबा मा थाखोआव फरायो होनदोंमोनलाय थाखो थामाव फरायो थाम थाखोआव फरायो ना ओमफ्राय नोङो मेथाइ खननो हागोन ना हागोन दे मेथाइ दोंसे खनदो दे खनदोलाय जिखुनु जाया फै बिमाफोर नुजाफै गोथार मोखाङो गुगुरु खुलुमबानै नोंनि आथिङा गुगुरु खुलुमबानै नोंनि आथिङा आर'ज गाबो जों बिमा माखासे फोरबो दङ मोनबा फोरबोनि मुंखौ बिनानाव बुंनो हागोन नामा फोरबो मोनबा बैसागु फोरबो आमथिसुवा फोरबो काति फोरबो ओंखाम गोरलै जानाय फोरबो मागो दमासि फोरबो जोबोद साबायखर थाबाय बर'नि मोनबा जायखिजाया दामजुनि मुं बिनानाव बुंनो हागोन नामा खाम सिफुं सेरजा जथा जाबस्रिं गंगना बर'नि गुबै गाननाय जोमनाय मा होननानै बुंनो नागिरदों दखना फास्रा गामसा आर'नाइ बर'नि मुं बुंलाय बर'नि दामजु खाम सिफुं सेरजा जथा जाबस्रिं गंगना आচ্ছা बिथाङाबो लानानै बोरै मोनदों मोजां मोनदों ना ओमफ्राय नोंनि बे गाननाय जोमनायखौ सोर गानहोआमोन दिनै आंनि आइनाया गानदोंमोन आচ্ছা दिनैनिफ्राय नों सानफ्रोमबो बर' राव रायबाय थागोन ना राया बर' राव रायबाय थागोन बिथाङा बुंदों बोरायनि सर' न'आव दंफैयो नङा होमबा नोङो दा मा बुंनो सानदों देलाय नों मा बुंलाय खुलुमबाय खुलुमबाय औ नोङो दा मा खालामनो सानदों आर'ज गायनो सानदों दे गायदो दे फै बिमाफोर नुजाफै गोथार मोखाङै गुगुरु खुलुमनानै नोंनि आथिङाव गुगुरु खुलुमनानै नोंनि आथिङाव आर'ज गाबो जों बिमा आखा खावसायबो नुजाफै गोथार मोखाङै मोजां जादों दे रोजाबदो दे आरोबो रोजाबदो आंखौ खाबारे बिमा खालामाराबो नुजाफै गोथार मोखाङै आरो खाला जाम्बा गोला गाथा
फोरोंलाय आला खाला जाम्बा गला गाथा फोरोंलाय आलाउरि बिरारि गाबजों मेथा खामनाय नोङो बिनानाव मा थाखोआव फरायो नोङो मा थाखोआव फरायो তুমি কোন ক্লাসত পঢ়ি আছা অঙ্গনাবাদী অঙ্গনাবাদীত পঢ়ি আছা আচ্ছা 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 বৰনি দামজু মামা দङ দেलाय सोर हागोन देलाय दे मामा दं दामनाय देनाय मामा दं बर'नि गेजेराव खाम सिफुं जथा मामा दं खाम सिफुं सेरजा औ जथा औ आरो मामा दं खाम सिफुं सेरजा जथा खाम सिफुं सेरजा जथा आरो नों मा दं खाम सिफुं सिफुं जथा सेरजा नङा होमबा फंबाय मा बुंनाय सरानाव खुदियाफोरनि मेल बे हाबाफारियाव आदाबारि गामिनि गोबां माइनाव बिथांमोना बाहागो लादों जों बिथांनिफ्राय दिनैनि हाबाफारिखौ बोरै मोनदों एसे सोंफोरनो नागिरदों बे समाव बे गामिनि सासे बिहामजो माइनाव लोगो मोनदों बिथांखौ जों सोंनो नागिरदों आबो नोंथांनि मुंखौ खोन्थागोन नामा खुलुमबाय आंनि मुङाथ' मुस्रि मनिका बसुमतारी दिनैनि महिलाबारिनि सरानाव खुदियाफोरनि मेल बोरै मोनदों मोजां नांदों आरो बे गामियावहाय मा राव रायो होननानै फोरमायनो नागिरदों बर' राव रायोना रायबो रायनांगौ आচ্ছা साबायखर थाबाय बिथाङा बुंदो थाबाय खुलुमबाय আপোনাৰ চিনাকিটো ক'ব বাইদেউ অসমীয়াতে কওঁ মই অসমীয়াতে কওক নামটো ক'ব পাৰিব হয় आंनि मुङा মুছৰিমা গোলাপী বসুমতাৰী মই এইখন গাঁৱতে সৰুৰ পৰা ডাঙৰ হ'লোঁ অসমীয়াতে শিকি আছোঁ আৰু এতিয়া বড়ো ভাষাত মানে সৰু সৰু কণ শিশুসকলক হেৰি বড়ো ভাষা শিকিবৰ কাৰণে সহায় সহযোগ কৰি আছোঁ আগুৱাই নিবৰ কাৰণে চেষ্টা কৰি আছোঁ बेयाव खुदियाफोरनि मेल आब'आ मा बुंनो नागिरदों खुलुमबाय महिलाफोरा बहुत मोजां मोनदों फैनानै बेयाव नोंथांनि गथ'फोर दं नामा बेहाय दङ आच्छा साबायखर थाबाय बहुत मोजां मोनदों नोंथाङा मा बुंनो नागिरदों खुलुमबाय आं जोबोद मोजां मोनदों जोंनि बर' हारिनि मोनसे जौगाथि बायदि बेबायदि सानफ्रोमबो रायलायबाय थाबा जोंनि बर'आ जौगानो हागोन बेखौनो आं गोजोननाय मोनदों आरो आब'आ मा बुंनो नागिरदों অসমীয়াতে কওঁ ভাল লাগিছে বহুত ভাল লাগিছে আপোনাৰ ইয়াতে ল'ৰা আছে নেকি ছোৱালী আছে মোৰ বাইদেউ আপুনি কিবা ক'ব নমস্কাৰ মই ক'বলৈ বিচাৰিছোঁ যে এয়া যিটো আপোনালোকে কৰি আছে সেইটো ভাল মই অসমীয়াতে ক'ম আৰু আমি শিকি আছোঁ বড়ো ভাষাটো আমি শিকিবলৈ আগ্ৰহ কৰি আছোঁ যাতে আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক ভালকৈ বড়ো ক'ব পাৰে আৰু আমিও ক'ব পাৰোঁ ইয়াকে আশা কৰোঁ যাতে আমাৰ বড়ো জাতিটোৰ উন্নত হয় আৰু ভালকৈ ক'ব পাৰোঁ আমি এইটোৱে আমাক লাগে তাৰমানে बिथां माइनावमोना बुंदों जे जोंनि फंबाय बिनानाव मोरखो बा गोदान आथिखालनि सेंग्रा माइनाव बिथांमोनखौ बर' राव सोलोंनायनि जा हाबाफारि जा थांखि जा नाजानाय बेखौ अरायसम लाखिगोन होननानै बुंदों आरो बिथाङा जेसेबांखिनि हायो बर' राव लायनायनि हाबाफारिखौ लागोन बिनि थाखाय जों माइनाव बिथांमोननिसिम गोजोननाय थाबाय